बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दङ स नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आरोना बैग्रि बारियाव आंनि आबादाव हाबफैलायबाय दाख्लै माखासे मानसिफ्रा बुंदोंमोन आपडेट बिबावदोंमोन आंखौनो आपडेट होबाय दाख्लैनिफ्राय मास मोननै 2 मान्थसो जानोसै बारा गोबाव गैला जानोसै आरोना गायनायनिफ्राय दायो आङो फैबावबाय हाबावबाय दा आङो बैग्रिजों लोगोसे बानलु बेजों लोगोसे तिता केरेला जि गायदों दा बियो बिबार बारबाय तिता केरेला थाइबाय आरोना गोरलै गोरलै थाइबाय ओमफ्राय बानलुआ बिबार बारबाय माखासे फिथाइ थाइबाय बिनिफ्राय बैग्रियाबो बिदिनो बिबार बारगारबाय आरो माने देरबाय आरो एसे दा जोबोर गोजोननाय मोनदों दिनैहाय 2 मान्थनि गेजेरावहाय बेबायदि मोजां जि आंनि खस्थ' खालामनायनि जि फिथाइ बेखौ एसेबाबो नुनायखाय बानलुफ्रा बिराद गोसोम जाजोब्बाय नै बिराद मोजां सोमखोरनो तिता केरेलाफोर बिबार बारनाय मानाय बेफोरखौ नुनानै आरो बैग्रिफ्राबो जथेस्थ' रोखोमनि मोजां माने जोबोर मोजां मोनदों आरोना दा दाख्लै मानसिफ्रा सोंहरदोंमोन नोङो मा होदों आदा दा आङो बेखौ होआखै माने आङो गोबोर हासार होदों गोबोर हासार होखांनायनि उनाव बेबायदिनो एम्फौ जानायनि थाखाय बिदिनो अस्थादफोर होदों बास बेल' बिनि अनगा आं जेबो बाहायनाय जायाखै बेनिफ्राय गेजेरावहाय आङो आलि खोदों आलिनि गेजेरावहाय माने हाइजेक सारना होदों आरोना गांसो थैनायनि अभार गांसो जानायखाय हाइजेक सारदों बास बेखिनिल' मावदों बेनिफ्राय आङो एखौ मावाखै जेबो गुबुन मेडिसिन बाहायाखै स नायनि बेसेबांसिम थायगोन माबायदि जाहैगोन उनावहाय मिथिलांबाय थागोन स नोंथांमोना बुंबायना सोरबा माबायदि जाखो नोंना बेसेबांसिम माबा जाखो सोंहरबाय थाबाय ओंखायनो आं खोन्थाबाय दा जोबोर मोजां मोनो गाइस माने मावनानै एसेब्लाबो मोजां जासिगोन आंहा हप खालामबाय फोथायनाय दङ मोजां बुरजा नङाबाबो एसे मोनगोन बैग्रिखौ 3 बोसोर 3 इयार्सनि थाखायहाय गायनाय जायो देग्लाय गायबाय देग्लाय एसे खम मोनगोन नेक्स्ट इयाराव एसे बारा मोनगोन आरो नेक्स्ट इयारावहाय एसे बुरजाथार मोनगोन आरोना नायनोसै माबायदि मोनो बेसेबांसो बुरजा मोनो दा मा खालामबावनो बेफोरबायदि आबाद मावनानै जायाबाथ' उफायानो गैला आरो मा मावना जानो बहाय मा थांनानै मा खामायनो गैला बैसोआबो माबायानो लांबाय एसे बानलुफोरनि बिबार बारनाय अरासिनि बिबार बारनानै बिराद मोजां मोनदों इनकारेज मोनो जुदि बेबायदि जायोबा एसे मुलाम्फा जुदि मोनोबा नेक्स्ट इयाराव एसे गोबारैनो गायबावगोन आरोना दा नायदो नै गासैबो महरफ्रानो माने सोमखोर गोसोम जाजोबदों आरो बिबार बारजोब्बाय बानलुफोर बिबार बारबाय थाइबाय फिथाइ थाइबाय गोरलै थाइजेनबाय तिता केरेलाफ्राबो थाइबाय माने एसे मोजां जासिगोनबा एसे मोनसिगोन खोमा जोङो लाइन खालामना होनाय जादों नै लाइन खालामदों बेनिफ्राय नैबे गेजेरावहाय जोङो जेबो दोनाखै आरो बेयाव लाइन मोनसेबाव नै जोङो नैबे लाइनखौहाय जोङो बेखौ 6 फुट डिसटेन्स नैबे लाइन मोनसे आरो नैबे लाइन मोनसे जोङो नैबेजों बे 6 फुट नैबे 6 फुट डिसटेन्स जों बेयाव लांदां दोनदों बेयावनि हाखौ जोङो बुरनानै नैबाव खोदों आरोना नै बेबायदि खोदों जाहाथे दैफोर थायैनि डिस्टार्ब जायैनि थाखायहाय जों बेबायदि खालामनानै होदों आरो नांगौ समाव दै नांगौ जायोब्ला नैबे जि गाहाय ड्रेन बायदि नुदों जों बेवहाय दै होना होबानो ओरैबो माने खामानि होगोन आरोखि नैबे आलि नैबेबो आलि बे आलिखौ जोङो 3 फुट बेनिफ्राय नैबेनिफ्राय बैसिमाव जोङो बेखौ 3 फुट खालामना होनाय जादों आरोना हनै बेबायदि आलि खोजोबदों एसे मोजां नुयो दा बेयावहाय नै गेजेराव हाग्रा जानाय हिसाबै बेयाव रानदाब हाइजेक सारना होबाय दा गोजा नुबाय आरोना बेनो आरोखि बेबायदि स्टाइलावहाय जोङो गायनाय जादों दा गोबां खरस थांबाय गोबां खरस थांनायनि गेजेरावहाय नायनायसै मा जागोन बुंनो हाथ'ला आरोना दाथ' ओरैनो इमान गाज्रिद्राय नुवाखै एसे मोजांसिन एसे मोजां जागोन बायदि बानलुआव गैयाबाबो एसे मोनगोन बायदि आसा खालामदों आरो तिता केरेलायाव एसे आसा खालामदों एसे माखासेखौहाय जोङो तिता केरेला जोङो होफाजोबदों आरो माखासेखौ होआखै नायनाय बे गोजौ बे जिंसि होनायफ्राव जों अदासि होजोबदों अदासियाबो थाइबाय आरोना बेनिफ्राय बानलुआबो बिबार बारबाय थाइबाय बेनोसै आरोखि लोगोफोर नोंथांमोना गोरलै इन्ट्र' माबायदि जाखो सोंनायखाय आं खोन्थाबाय लोगोफोर बेखिनियानोसैमोन जे देखायबाय बेनोसै नेक्स्ट भिडिअआवहाय माबायदि जायो माबायदि थायो नेक्स्ट आपडेट होबावगोन नेक्स्ट आपडेटआव नायबानो जाबाय माबायदि जागोन